खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनैबो गोबां अखा हादों, अब्लाबो आपडेटखौ आं होथारनांगोन नालाय आं नोंथांमोननो दिनै गोदान आरो आपडेट लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो जि इलेक्ट्रिक बिल, बे इलेक्ट्रिक बिलखौ बा स्मार्ट मिटारनि बिलखौ नोंथांमोना बोरैहाय चेक खालामो बा नोंथांनि रिडिंआ बेसेबां जाखो, आरो बेजों लोगोसे नोंथांमोना स्मार्ट मिटार जि बिलखौ नोंथांमोना फनपेजों बोरैहाय रिसार्ज खालामो, बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन। नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलाङो आरोना लोगोफोर। गिबियावनो आं नोंथांमोननो नोंथांमोननि जि स्मार्ट मिटार, जि नोंथांमोना कारेन्ट बाहायबाय थादोंना इलेक्ट्रिक बिल, बे बिलखौ नोंथांमोना ओरैनो मोन्दों बेखौ नोंथांमोना दा सान। दा बे बिलखौ नोंथांमोनहा बोरैहाय चेक खालामनो, नोंथाङा सानसेयाव बेसेबां रिडिं कारेन्ट बाहायगासिनो दङ, बे रिडिंखौ नोंथाङा बोरैहाय चेक खालामनो, बेखौ आं नोंथांमोननो दा दिन्थिलांगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियावनो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लादो। उफाय गैया, अखा बोथोर लोगोफोर, अब्लाबो आपडेट लाबोनो गोनां जायो। न'फ्राबो बारा मोजां नङा दे लोगोफोर, आं बुंखायो, माने अखा हानायनि साउन्ड खोनायो आरो। गिबियावनो नोंथांमोना क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लादो आरो बेवहाय नोंथांमोना मा सार्च खालामनांगोन, माइ बिजुलि। बे माइ बिजुलि एप्सखौ नोंथांमोना नैबे दे माइ बिजुलि एप्सखौ नोंथांमोना गिबियावनो सेलेक्ट खालामनानै लानांगोन बा इन्टार खालामनानै लानांगोन। आं बे माइ बिजुलि एप्सखौ क्लिक खालामबाय। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया नोंथांनियाव माइ बिजुलि एप्सनि अफिसियेल वेबसाइटआ अपेन जाबाय। बेनिफ्राय गोजौनि फार्स्ट अपसनाव दं एपिडिसिएल, बेवहाय नोंथांमोना खनसे आरो क्लिक खालामबावनांगोन दे लोगोफोर, गोसोआव लाखा। बेयाव आङो क्लिक खालामनानै लाबाय। लाखांनायनि उनाव दानिया पेजआ लडिं जाबाय दं दे लोगोफोर। दानिया नै लोगोफोर, नोंथांमोनाव पेजआ बेफोरबायदि अपेन जाबाय। अपेन जाखांनायनि उनाव नोंथाङा सानसेयाव बेसेबां कारेन्ट बाहायदों बा नोंथाङा बेसेबां बिल जानानै दं स्मार्ट मिटाराव, बेखौ चेक खालामनो थाखाय गिबियावनो नोंथांनियाव बेफोरबायदि लिंकआ अपेन जाबाय आरोना लोगोफोर। आं दहाय जेरै खिन्थादों बेबायदिनो। बेनिफ्राय नोंथांमोना चेक खालामनो थाखाय नोंथाङा बेसेबांनि रिसार्ज बाहायखो, बिथांमोननिफ्राय बेसेबां माइनास नोंथाङा रिसार्ज बाहायखो, बा सानसेयाव नोंथाङा बेसेबां कारेन्ट बाहायबाय दङ, बेखौ चेक खालामनो थाखाय गिबियावनो नैबेयाव दंना, नै दानिया बेबायदि अफिसियेल वेबसाइटआ बिथांमोननिया गेवबाय आरो। गेवखांनायनि उनाव आं जेरै थुदों बेबायदिनो दे लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना नैबेखौ नुदोंना, गोथां कालारनि, बे गोथां कालार बक्सआव लिरनाय दं नैयाव स्मार्ट मिटार, नैबेयाव स्मार्ट मिटार बेलेन्स बेबायदि लिरनाय दं आरोना लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामना लादो स्मार्ट मिटार, नैबेयावहाय बेलेन्सआव क्लिक खालामबाय आङो बेवहाय। दा नोंथांमोनाबो क्लिक खालामनानै लाबानो जाबाय आरोना लोगोफोर। दा क्लिक खालामखांनायनि उनाव दसे समाय लडिं लागोन दे लोगोफोर। दानिया नै लोगोफोर, जेब्ला स्मार्ट मिटाराव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस जासिगोन। जाखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबे फार्स्टनि जि बक्स, बे बक्सआव नोंथांमोना मा खालामनो नांगोननो लोगोफोर, गोसोआव लाखा। बेवहाय नोंथांमोना नोंथांनि कनजुमार नाम्बार, सिगांनिया नोंथांमोना अफलाइनजों जेरै कनजुमार नाम्बार दङमोन, बे कनजुमार नाम्बारानो सेम जागोन, स्मार्ट मिटारावबो कनभार्ट जागोन आरोना लोगोफोर। बे कनजुमार नाम्बारखौनो नोंथांमोना बेवहाय टाइप खालामना हो, एखे जागोन। गोबाङानो सोंहरनोबो हागौ दे आरो गोसोआव साननोबो हागौ कनजुमार नाम्बारखौ बोरै मोनगोन। कनजुमार नाम्बारा जाबाय नोंथांमोना आवगायनि सिगांनि जि अफलाइनाव जि बिल फैयोमोन ना, बेवहाय जि कनजुमार नाम्बार दं बेनो सेम टु सेम थागोन स्मार्ट मिटारबाबो। बेवहाय नोंथांमोना एखे सेम कनजुमार नाम्बारखौनो बहायनांगोन बे बक्सआव। बेनिफ्राय नोंथांमोना एन्सार लिरनाय नुदोंना, बेवहाय जाबाय 8+8 माने 8 दाजाब 8 बेसेबां जायो बेखौ नै बेवहाय लिरनानै होदो। बेनिफ्राय नैबे क्लिकआव होदो। अब्लानो नोंथाङा स्मार्ट मिटार बाहायनानै दिनाव बेसेबां कारेन्ट सुबाय दङ, आरो नोंथाङा बेसेबां माइनास बिल गभमेन्टनो सुख'नांगौ, बा नोंथाङा गभमेन्टनिफ्राय बेसेबां मोनफिननांगौ एपिडिसिएलनिफ्राय, बेखौ फारि फारि बेवहाय नुजोबगोन आरोना लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। बेनिफ्राय गोबाङानो गोसोआव सानबाय थायो, बा बे स्मार्ट मिटार बिलखौ बोरैहाय माने रिसार्ज खालामो, बेखौबो आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना
जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया नै लोगोफोर नोंथांमोना बोरैहाय स्मार्ट मिटारनि रिसार्जखौ बानायो। गोबाङानो माने स्मार्ट मिटारनि रिसार्ज खालामनो रोङा, माने पे खालामनो रोङा आरोना, रिसार्ज खालामनो रोङा। बेखायनो आं नोंथांमोननो बेखौबो लाबोफिननाय जादों आरो बे आपडेटखौबो। दा जियानो जा लोगोफोर, नोंथांमोनहा फन पे बाहाय बा गुगोल पे बाहाय बा पेटिएम बाहाय, जिखिनि बाहाय नोंथांमोना ना, आङो नैबेयावहाय नाफिया एप्स बाहायो आरोना। आं जि इउज खालामबाय थानाय बे नाफिया एप्सखौ, माने बे नाफिया एप्सआ एसे मोजां एप्स होनना बुंनांगोन। माने बेवहाय जिखिनि नोङो 1000 थाखानि जुदि नोंथाङा जि शपिं खालामहोन बा नोंथाङा ट्रेन्सफार खालामहोन बेलेन्स, जिखुनु नोंथाङा खामानि माव, बेवहाय एसेबाबो प्रफिट दङ आरोना। बेवहाय कइन मोनफिनो, बे कइनानो माने नोंथांनि थाखाय मोनसे एसे बेनिफिट जायो आरोना लोगोफोर। बेखायनो आङो नाफिया एप्सखौ बाहायो। बेयो सबसे माने सर'सिन एप्स होनना बुंनांगोन आरो नाफिया एप्सआ। बेनिफ्राय गोबाङानो आं सिगाङाव नाफिया एप्सनि आपडेट लाबोनायाव गोबां बाथ्रा बुंहरदों, बे एप्सआ फेक्स होननानै, फेक बायदिसिना बाथ्रा बुंहरदों आरोना लोगोफोर। नाथाय आं बे नाफिया एप्सखौ बाहायनाया दिनै 1 बोसोर 2 बोसोरनि खोथा नङा, बहुत बोसोर जाबाय आं नाफिया एप्सजोंनो सोलिबाय दं आरो। नाथाय आं बेवहाय जेबो प्रब्लेम मोनाखै। बिनि जि मिनि स्टेटमेन्ट आरो बिनि जि उइड्र आरो बिनि जि डिप'जिट गासिबो माने एभ्रिथिं माने मोजांखौनो मोनजोबदों आरो आं ना लोगोफोर। दा जियानो जा, आं दा नोंथांमोननो स्मार्ट मिटारनि बिलखौ बा रिसार्जखौ बोरैहाय खालामो बेखौ आं बे नाफिया एप्सनि गेजेरजों फोरमायहरनो नागिरदों। नोंथांमोना जिखि एप्सखौ खेवनानै लाया आरो ना लोगोफोर। सिगाङाव अफलाइननि बिलखौ नोंथांमोना बोरै सोयोमोन, बेबायदिनो स्मार्ट मिटाराबो एखे सेम जायो, नाथाय अपसनाल' आलदा आलदा जायो दे लोगोफोर, गोसोआव ला। बेनिफ्राय इलेक्ट्रिक बिल दं नालाय, नोंथांमोना बेवहाय इलेक्ट्रिक बिल लिरनाय नुखागोन जिखिनि एप्सखौ खेवा मानो। फन पे, गुगोल पे, पेटिएम, जे भीम बे एप्सखौ जिखिनि खेवा मानो। आं इलेक्ट्रिक बिलाव क्लिक खालामबाय। खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय, बेवहाय नोंथांमोना मा खालामनांगोननो, आवगायनि रिसार्जखौ नोंथांमोना खालामनांला। बेवहाय नोंथांमोना सार्च खालामनांगोन मोननै अपसन। मोनसेया जादों आवगायनिया नोंथांमोना अफलाइन, आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड। बेनिफ्राय सेकेन्डआव जादों स्मार्ट मिटार नैबे रिसार्ज, बेबायदि लिरनाय मोनसे ओंखारगोन आरोना। बे मोननैनि मादाव नोंथांमोना दा स्मार्ट मिटार जाबाय नालाय, स्मार्ट मिटारखौ नोंथांमोना क्लिक खालामना लानांसिगोन नैबेखौ। नोंथांमोना बेखौ जुदि मोनाखैब्ला नैबेयावहाय सार्च बटन दंना, बे सार्च बटनाव नोंथांमोना स्मार्ट मिटारखौ सार्च खालामनानै लाब्लानो बे अपसना श' जाफैगोन आरोना लोगोफोर। दा आंनिया दंखायो नालाय, आंहा बेवहाय सार्च खालामनांगौनि गोनांथि गैला दे लोगोफोर, गोसोआव लाखा। नै आं नोंथांमोननो खनसे देखायफिननि, नै बेबायदि आरोना लोगोफोर। दा बेयाव रिसार्जआव इलेक्ट्रिक बिलाव थुबाय आङो। थुखांनायनि उनाव नैबेयाव मोनसे अपसन नुजायोना गोजौआव, नोंथांमोना गोसोआव लाखा, बेवहाय नोंथांमोना सार्च खालामनांगोन स्मार्ट मिटार। बेबायदि आरोना लोगोफोर, नै बेबायदि ओंखारफैगोन, नै गोसोआव लाखा, बेबायदि ओंखारफैगोन। स्मार्ट मिटार आरो अफलाइन मोनसे ओंखारगोन। बेनिफ्राय आंनिया दा स्मार्ट मिटाराव अट'मेटिकलि आं रिसार्ज खालामबाय थाखायो नालाय, आंनिया बेयाव स्मार्ट मिटारा श' जाखादों। नोंथांमोननिया गोदानबाथाय नैबेयाव स्मार्ट मिटारखौ लिरनानै होनांगोन, अब्लानो अपसना नुजाफैगोन आरोना। दा आं स्मार्ट मिटाराव थुनोसै। स्मार्ट मिटाराव थुनाय लोगो लोगोनो दानिया क्लिक जाबायना। बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन, नै बेवहाय कनजुमार नाम्बार दंना, नोंथांमोननि कनजुमार नाम्बार, आं दहायबो बुंदोंमोन, बे कनजुमार नाम्बारखौ बेवहाय बहायनानै लादो आरोना लोगोफोर। बेवहाय कनजुमार नाम्बारखौ बहायनानै लादो। नोंथांमोननि कनजुमार नाम्बारखौसो होनदो दै, गुबुननिखौ नङा। कनजुमार नाम्बारखौ बहायनानै लाखांनायनि उनाव नोंथाङा नैबे गाहायाव कनफार्म अपसन दंना, बे कनफार्म अपसनाव नोंथांमोना क्लिक खालामनानै होदो। अब्लानो नोंथांनि कनजुमार नाम्बारनि नाम, माने कनजुमार आइडिया सोरनि नामाव दं बे नामा श' जाखागोन दे लोगोफोर, मालायनियाव थाङा। नोंथांनि नामजों गोरोबोब्लासो फार्स्टनि आखरा मोनथाम नुजागोन, बेनिफ्राय गासिबो ब्लार जागोन, लास्टनि आखरा नोंथांनि टाइटेलनि आखरा मोनथाम नुजागोन दै। फुरा नाम जाखांजोबा, बेवहायनो नोंथांमोना हमनो हाखागोन आरोना लोगोफोर, नोंथांमोना सोरनि नामाव स्मार्ट मिटारा दं बेबायदि। बेनिफ्राय कनफार्माव नोंथांमोना क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेसेबांनि रिसार्ज खालामनो, 100 बेयो अपसन ओंखारगोन दे लोगोफोर। 100 अपसनाव नोंथांमोना 100 बानायनो हागोन, बेखौ साननो नाङा। नोंथांमोना मा खालाम, 100 जुदि अपसन ओंखारनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बेखौ बे 100 अपसनावनो खनसे क्लिक खालामना हो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेखौ गासिखौबो 100खौ दानजोबनायनि उनाव नोंथांमोना 500नि सोयो, 300नि सोयो, 200नि सोयो, नोंथांमोननि खोथा। नोंथांमोना बेवहाय नोंथांनि बेलेन्सखौ गोसोबायदि बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। नङाब्ला नोंथांमोना मा खालामनो हागौ, बे अपसनखौ बोरै चेन्ज खालामनो 100खौ होननानै गोबाङानो सानबाय थानो हागौ। खिन्थु 100 अपसन थायो, बे 100आव नोंथांमोना खनसे गेजेरावनो क्लिक खालामनानै होनांगोन 100 अपसनावनो। बेनिफ्राय नोंथांमोना
बेखौ काट खालामनांगोन अर्थात दाननो नांगोन। दानखांनायनि उनाव नोंथांमोना 200 सोयो 300 सोयो बे नोंथांनि खोथा, 500 1000 नोंथांनि खोथा आरोना। बेबायदि नोंथांमोना रिसार्ज पे नावआव क्लिक खालामब्लानो रिसार्जखौ माने नोंथांमोना सोनानै लाहैनो हागोन आरो। दा जोंनि गोबां बर'नि जायफोर लाइमोनफोर दङ बा बर'नि गोबां मानसिफ्रानो बे रिसार्ज सोनायनि सोमोन्दै गोबाङानो मिथिया जानो हागौ। बेनि थाखाय आं बेखिनि आपडेटखौ दिनै आं लाबोबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। बेनि गेजेराव जुदि नोंथांमोना मायोबा मोनसे गोनो गोथो दङब्ला बा दिनैनि आपडेटआव नोंथांमोना सोंनांगौ दंबा नोंथांमोननि थाखाय अलरेडि कमेन्ट बक्सआ खुला जानानै दंखायो। नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फैनानै सोंहरनो हागोन आरो ना लोगोफोर। गोजोन्थों, दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै। थेंक इउ।